गोजोन फुंबिलि साफ्रोमनिसिमबो अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोनांथि खौरां लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङानो जादों सासे बर' सेंग्राया गोमानानै दङ। बाक्सा जिल्ला बरपेटा दल सन्दरपुर डिमापुर गामिनि राजेश गयारिया गोमानानै दङ। बाक्सा जिल्ला सिमलागुरि आउटपस्टनि सिङाव थानाय सन्दरपुर डिमापुर गामिनि गपाल गयारिनि फिसाज्ला राजेश गयारिया थांनाय 30 एप्रिलनिफ्रायनो गोमानानै दं। ओनसोलनि सुबुंफोरा खौराङाव फोरमायनाय बादिब्ला बे गोमानाय सेंग्राया बिकि दैमानि दालांनिफ्राय बाज्रुमनानै थैनो नागिरदोंमोन होनना सन्देह खालामदोंमोन, अब्लाबो बेनि जेबो रोखा जायाखै होनना खौराङाव फोरमायदों। गोदान दान जागायनाय लोगो लोगोनो एलपिजिनि बेसेनाबो बारा जानो हमबाय। मैया 1 मेनि दानाव मोनफ्रोमबो एलपिजि सिलिन्डार थामहिनबा कमार्शियेल सिलिन्डारनि बेसेना 102.5 रां 50 फैसा बारा जादों। 19 केजि फालांगियारि सिलिन्डार एबा कमार्शियेल सिलिन्डारनि बेसेना 2344.50 रां जाहैदों। मुंख'जाथावदि 1 एप्रिलावनो 250 रां खालामना होदोंमोन। 5 केजि सिलिन्डारआव 655 रां जाहैदों होनना खौराङाव मिथि मोन्दों। आं बिसानिफ्राय ओंखाराखै, आं बिसानि बिबाननिफ्रायसो ओंखारदों। आं दाबो बिसानि मेम्बार हिसाबैसो खामानि मावगासिनो दं होननानै मानगोनां फैला बरगयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव फिननाय होदों। आरो बिथाङा बुंथिदों दि बिसानिफ्राय बैकट खालामजानाय महरगिरिफोरखौ सोफिननांगौ होनना बुङाखै होननानै बिथाङा फोरमायदों। लोगोसे बिसानि प्लेटफर्मआव बिसानि एन्टि ससियेल एक्टिभिटिसजों लोब्बा थायोब्ला बिसानि संबिजित बादि हानजानि डिसिप्लिनारि मोनसे एक्सन लानाय जायो होनना बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायहरदों। गबिन्द बसुमतारीया बर'नि हाखौ सेनो नाजादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय साबखायथि गामिनि रायजो राजाफोरा बिटिआर सरकारनि सायाव जोबोद रागा जोंदों। मानोना साबखायथि NDF-BB हानजानि साखाथियाव थानाय 100 बोसोरनिबो बारा आबाद मावनानै जानाय साबखायथि रायजो राजाफोरनि सायाव बियाबनिनो MLA गबिन्द बसुमतारीया रायजो राजानि आबाद मावनानै जानाय हाखौ सेनानै इन्डर स्टेडियाम गायसननो नागिरदों। बेनि सायावनो रायजो राजाया हा सेनानै लानो नागिरनायखौ बिटिआर सरकारखौ रागा जोंनाय फोरमायदों। आरो रायजो राजाया बुंथिदों दि बे हाखौ रायजो राजाया माब्लाबाबो हगारना होआ होनना खौरांनि गेजेरजों रोखा बुंथिदों।